गिबियावनो नोंथांमोनखौ आंनि चेनेलाव बयखौबो बरायनानै लानाय जाबाय। नोंथांमोना सानफ्रोमबोनि खौरां मोननो थाखाय आंनि एसबि रादाब इउटिउब चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै लादो। लोगोसे खौरांखौ मोजां मोनोब्ला लाइक, कमेन्ट आरो शेयार खालामनानै होदो। आंनि बे खौरांफोरखौ मोजां मोनगोन आरो खौरांफोरखौ जोबजासिम खोनासंलांगोन होननानै आसा खालामनाय थाबाय। दानिया नोंथांमोना खौरांखौ खोनासंलांदो। दिनैनि गिबि खौराङाव दं। मैया एबा 3 जुनाव आसामनि गिबि मन्थ्रि हिमन्त बिश्व शर्माया रायजोनि गासैबो मुलुगसोलोंसालि आरो फरायसालिमाफोराव नेशनेल इडुकेसन पलिसि 2020 खौ बेखेवनानै होबाय। हादरनि गेजेरावनो आसामानो गिबिसिन रायजो जेराव नेशनेल इडुकेसन पलिसि 2020 खौ मुलुगसोलोंसालि आरो फरायसालिमाफोराव थिसननानै होदों। बेनि गेजेरजों रायजो नाङैनो गासैबो गोजौ थाखोनि सोलोंथाइ फसंथानफोराव आन्डार ग्रेजुवेट प्रग्रामनि सोलोंथाइ समा 4 बोसोर जासिगोन। बे बाथ्राखौ आसामनि गिबि मन्थ्रि हिमन्त बिश्व शर्माया टुइटारनि गेजेरजों फोसावनानै होदों। GUFYGP नि प्रग्रामा गुवाहाटी मुलुगसोलोंसालिनि केम्पास आरो बेनि सिङाव थानाय गासैबो फरायसालिमाफोराव थिसननाय जागोन होननानै मिथिनो मोननाय जादों। गुवाहाटी मुलुगसोलोंसालिनि भाइस चेन्सेलरनि चेयारमेनशिपनि सिङाव थानाय एकाडेमिक काउन्सिलाबो 4 इयार आन्डार ग्रेजुवेट प्रग्रामनि सिलेबासखौ गनायथि होबाय। बोथोर गरमखौ नोजोर होनानै फरायसालिनि क्लास लानाय समखौ सोलाय-सोल' खालामबाय। नगावनि उनाव गुवाहाटी मेट्र' जिल्लायावबो बोथोर गरमनि थाखाय फरायसालिनि क्लास लानाय समखौ सोलाय-सोल' खालामबाय। गुदि फरायसालिनि क्लासआ 7:30 रिंगानिफ्राय सानजौफुनि 12 रिंगासिम जागोन। गेजेर फरायसालिनि क्लासआ फुंनि 7:30 रिंगानिफ्राय जागायनानै सानजौफुनि 12:30 रिंगासिम जागोन। गुबुन फारसेथिं फुंनि 7:30 रिंगानिफ्राय सानजौफुनि 1 रिंगासिम गोजौ आरो गोजौसिन गेजेरारि फरायसालिनि क्लासआ जागोन। मैया एबा 3 जुनाव चिफ मिनिस्टार स्पेसियेल भिजिलेन्स सेलआ आसामनि SCERT नि 105 कौटि रां जाख्ल'नाय दायजों लोब्बा थानाय आरोबाव 2 RTI नि मावफारियाफोरखौ हमनो हादों। हमजानाय 2 RTI नि मावफारियाफोरखौ बेनिन दले आरो राजिब काकति होननानै मिथिनो मोननाय जादों। नायबिजिरनायनि गेजेरजों मोनसे बाथ्राया सोराङाव फैयो दि RTTS नि गेजेरजों SCERT एकाउन्टनिफ्राय बेनिन दलेआ 5 लाख रां आरो राजिब काकतिआ 7 लाख रां मोनदोंमोन, जायनि जाहोनाव बिसोर 2 RTI नि मावफारियाफोरखौ सोंनाय फिननाय खालामनो थाखाय हमनाय जादों। CMनि SBGआ दासिमाव बे केसजों लोब्बा थानाय गासै 24 सुबुंफोरखौ हमबाय होननानै मिथिनो मोननाय जादों। बेसोर हमजानाय सुबुंफोरनि 11 सुबुंफोरखौ जुडिशियेल कास्टडियाव दैथायहरबाय आरो 10 सुबुंखौ CMनि SBGआ दासिमबो सोंनाय फिननाय खालामगासिनो दं होननानै मिथिनो मोनबावदों। मिथिनो मोननाय बायदिब्ला बिसोर गासैबो 10 सन्देह खालामजानाय दायनिगिरिफोरखौ मैया बिजिरसालियाव नायबिजिरनाय जादों होननानै मिथिनो मोननाय जादों। रायजोआव दासान्दि मुवा बेसादनि बेसेन बांनायजों लोगोसे पेट्रल डिजेलनि बेसेन बांनायखौबो नुनो मोनगासिनो। थिग बिब्दिनो पेट्रलनि बेसेना मोनफ्रोम लिटाराव 50 फैसा आरो डिजेला मोनफ्रोम लिटाराव 51 फैसा बारायदों। बाक्सा बरनदि हाइलेन्डआव ट्राइबेल एम्फरियाम काम फुड क'र्टनि गाहाय खुन्थिया गायसनदों। दावबायारिफोरनि अनजिमा बांहोनाय आरो रांखान्थियारि बिथिंखौ जौगाहोनो बिटिआर सरकारा गोबां हाबाफारि बानजायदों। थिग बिब्दिनो बाक्सानि बरनदि हाइलेन्डआव ट्राइबेल एम्फरियाम काम फुड क'र्ट मुंनि मोनसे फाननाय आरो दोनथुमनाय मिरु नब्लांनि गाहाय खुन्थिया गायसननाय जायो। बे खुन्थिया गायसननाय हाबाफारियाव MLA जलेन दैमारि, EM धर्मनारायण दास, EM रनेन्द्र नार्जारि, MCLA सम्पा डेका, हेमन्त राभामोनजों लोगोसे BJP आरो UPPL दोलोनि गोबां दैदेनगिरिफोरा बाहागो लायो। उदालगुरियाव सा 120 गोरिब थाखोनि नखरफोरनो राङारि अनसुंथाइ राननानै होदों। 69 नं उदालगुरि बिधानसभा बियाबनि MLA थामहिनबा बिटिआरनि लेङाइ गाहाय मावफुं सोद्रोमा गबिन्द चन्द्र बसुमतारिया गावनि बियाबाव खमैबो 120 सा बेरामिजों लोगोसे रांखान्थियारि लोरबां फरायसा फरायसुलिफोरनो आसाम सरकारनि सुरहित बिथांखिनि गेजेरजों उदालगुरि सहराव थानाय मिउनिसिपालिटि बर्ड कनफारेन्स हल नब्लाङाव मोनसे हाबाफारि लानायनि गेजेरजों रांनि अनसुंथाइखौ राननानै होयो। थांनाय 2 जुन खालि हरनि समाव ओडिशानि बालासराव ट्रेननि गिदिर जाब्रबथाय जानायनि उनाव भारतारि रेल बिफानआ मैया एबा 3 जुनाव गासै गं 48 ट्रेनफोरखौ केन्सेल खालामनानै होदों होननानै मिथिनो मोनदों। रेल बिफाननि मन्थ्रि आश्विन वैष्णवआ जाब्रबथाय जानाय ट्रेननि दाभाखौ थाबैनो रेल लामानिफ्राय बोखारनो आरो गोजौ थाखोनि नायबिजिरनायखौ जागायनो थाखाय बिथोन होबाय होननानै मिथिनो मोनबावदों।
बे जाब्रबथायाव जिउ खहा जानाय नखरफोरनो 10 लाख रां, गोब्राब जखम जानाय सुबुंफोरनो 2 लाख रां आरो एसेल' जखम मोननाय सुबुंफोरनो 50,000 रां सरखारनिफ्राय अनसुंथाइ महरै होनाय जागोन होननानै रेल बिफाननि मन्थ्रिया फोसावनानै होदों। दिनैनि खौराङा एसेनोसै। आसा खालामो खौरांखौ खोनासंनानै मोजां मोनबाय आरो खौरांखौ मोजां मोनदोंब्ला मोनसे लाइक खालामदो। लोगोसे सानफ्रोमबोनि खौरां मोननो थाखाय आंनि SB रादाब इउटुब चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै लादो। गोजोन्थों।